बुजानाया बे मोसौआथ' फार्स्ट दावलिगुरिनिफ्राय मासे ओमफ्राय जामगुरिनि मानै जोंनि बर'निखा आरो मोसौआ ओमफ्राय दा बे मोसौखौथ' होग्राया नैबे बेखौ लेंहरनानै होहोलांनाय जादों बायनानै लांदों मासेया जाहैबाय दावलिगुरिना 8,000 ओमफ्राय जामगुरिना 14,000 बिमा फिसा आरो बायनानै लांदों ओमफ्राय होग्राया बे नालाय बेखौ होहोलांबाय होहोलांनानै बै मागुरमारि गार्लस स्कुल बे स्कुल मोखाङाव गाखोहैदोंमोन गाखोहैनायाव बेखौ लावखारखौ सिखाव होननानै बांगाल सिखाव होननानै फैदों आरो बे फैनायाव नोंखौ बुग्रोआखैमोन आंखौ बुवाखै ओमफ्राय फैनायखौ नुबाय आं ओमफ्राय बे बांगालखौथ' बुथारनो होनबाय बुथारनो होननायाव आं हाब मानो बिदि बुनांगौ रायलायबानो जायो आरो मोसौआबोथ' गोजाननि नङा खाथिनिनो आं फन खालामनि रायलाय होनबाय आं ओमफ्राय बे रायलाय होनबाबो बे खोथाखौनो खोनासङा रायलाया फनबो रायलाय होआ ओमफ्राय गावबो रायलाया सिदा बुबाय ओमफ्राय बे बांगालखौ बुनायखौ आं माबानानै हमथाहैबाय आं बिदि बुनो नाङा होननानै रायलाय होननानै आरो जुदि नोंसोर मानिथाराबा आं मोसौ मालिकखौ लायनोसै होनबाय आं ओमफ्राय मोसौ मालिकखौ लायनो होननानै ससे बाइक सालायबा होसोनानै बाइक साबिखौ सिख'बाय सिख'नानै दाना आंखौ फंनैसो फैदों आरो बेहाय हाब मानो बिदि बुनांगौ होनबाय आं बिदि रायलायबानो जायो आंखौ मानो बिदि बुखो नों जों सिखावबा बिदि सानाव लाबोयो नामा ओरै होनबाय आं ओमफ्राय नोंसोर फैसा बिदोबाय बै सानैसोआ फैसा नोंसिनिफ्राय फैसा बिदों मानि थाखाय फैसा बिखो बे मोसौ नोंसोर लांबाय थायो मोसौनि 25,000 फैसा बिबाय 25,000 गाहामथ' बिदि मोना फैसा नांगौबा आं लायना होफैसै बिदि बुलाय सोलाय खालामनाङा हगार हरदो बिदि होनबाय ओमफ्राय बे फैसाबो लायहोआ ओमफ्राय दाना बे सिखाव होननानै फैबाय बेबायदि आरो बावनो नोंखौबो बुफाबाय आंखौबो बुबाय बिदिनो फंथाम फंब्रैसो बेहाय फैबाय जायगायाव भिडिअ'थ' नुदों जोलायलायनाय बोरै जाखो बे जोनाया उनावसो जेनेबा बे फार्स्ट माबानायाथ' बै माबायावसोमोन नालाय फोथार खाथियावसोमोन बेहाय हमजेननाय ओमफ्राय दाना बिनिफ्राय खानानै लांबाय बांगालखौ खाबाय ओमफ्राय आंखौबो फानफ्रबलाबायदों आरो ओमफ्राय बै उरांफ्रा बादा होदोंमोन उरांखौबो लावथिसो देखायलायबावो ओरैबायदि माबा बियो जेबो रायलाया बियो ओमफ्राय दाना लाना थांनानै बै दखानाव बेहाय गस्ला खुलायलायनानै फैयैसिनबाय आरो बांसिन फैहैनाय जादों आरो बेहाय दा जाय बुग्रा बेखौथ' खोनादों अरुप कुमार देसारनि मानसि होननानै दा नोंथांमोना सानो नामा माबाफोर प्लान दंखायोमोन नामा नोंसोरखौ बिदि बुनायनि सोर खिन्था हरखो फैनानै गरमा गरमि बेबादि खालामफैदों आरो बियो ओमफ्राय दा बेखौथ' होनदों अरुप देनि गारि सालायग्रा होननानै आं बिदि होननानै खोनादों आरो मोनथिदों बेबादि फैदों आरो आच्छा बेबायदि गावनि हादोरावनो माबा मोनसे उसुबिदा समाव मोसौ फाननाय बा बोरमा फाननाय बायदिसिना जुदि सिखाव होननानै हमजानांगौबा जोंनि हारिया मा जागोन जानला मोनला बेबायदि मानो बुलाबायनो मोननांगौ आयेन दं होननानै आयेना मानो आखायाव लायाखै मानो दायथ' लायाखै आयेना बेफोरखौ आखायाव लानांगौ दायथ' लानांगौ पुलिस प्रशासना बेफोरखौ दायथ' लानांगौ जानला मोनला जदे मदे मानसिखौ सिखाव होननानै बुलाबायबानो जायाना अतिरिक्त प्रमाण पत्र नांगौ प्रमाण पत्र मोनबासो खानानै दोननांगौ बा मानसिखौ साजा होनांगौ जानला मोनला लामा सामायाव बेबायदि प्रमाण गैयालासिनो सिखाव होननानै बुलाबायबाथ' जायाना दा बे जिथु माने बिना दसाव बुदों जि जोंनि मानसिफोरखौ जोंनि बर'खौ जानला मोनला बुलाबायदों बेफोरबायदि बुलाबायग्रा दसि मानसिखौ सरकारा गोख्रैनो साजा होनांगौ हमनानै लाबोनांगौ थानायाव जोबनानै दोननांगौ आं बेखौनो सरकारनिसिम गुरैयै खावलायो दिनैनि समाव बर'फोरा जेराव मेराव बुजानो हमदों बिनि आन्दोआव मा दङ दा बेखौ बुंसोनो हाया मानि थाखायबा बेबायदि बर'नि सायाव मेगन गाज्रि लादों बा हिंसा हिसाबै मानो बेबायदि खालामदों जों मिथिनो मोना गमामायैनो बर'नि खौसेथिया गोमालांबाय नामा दा बर'आथ' बेखौनो होननांगौ जाहैबाय गावजों गाव लेथेर फिथेर दा दाया जादों जे जेन'बा जोंनि मानसिया फैनांगौमोन जे मानो बुदों बे मानसिखौ मानो बुदों मा दाय खालामदों
बेफोरखौ सोंनो नांगौमोन सोङालासिनो एरायनानै थाजोबदों दा बेयावनो जोङो आन्दोआव थाखोमानाय बायदि नुदों दा बिदि थानो नाङा जोंनि मानसियाबो आवगायबोनांगौ सिगांबोनांगौ दा बिना दसेयाव मानो बुहोदों दिनै जे बिटिसिआ बर'नि हादोर बा बर'नि हालाम दिनै गुबुनारिफोरा दिनै बबेबा पलिटिकेल पावार लाना बा बबेबा आफादनि पावार लानानै दिनै बुजानायनि बेलायाव बर'फोरा बुजानायनि बेलायाव मा बुंनो सानो दा बेनो अननाय आं बेखौनो अननाय सानो दा हाजारखि पलिटिकेलानो जाथों बा पार्टियानो थाथों जाहाथे बर' हारिया बर' हारि हिसाबै थानांगौ बर' हारिया मोजाङै संसार जालांनो हानांगौ दा जोङो बे खारनावनो आगोलाव बिदिनो आन्दलन खालामनानै हादोरखौ उदांस्रि नांगौ होननानै जों खौसे जानानै खालामबोबाय मिथिया दा मानो लामा ससेयाव लेथेर फेथेर आगोलनि बायदिनो खौसे जानानै जोङो जे हारिखौ मोजाङै लाखिनांगौ खौसेयाव लाखिनांगौ गावनि हारिया सिला साबजादों ना मावजियानो लांदों बेफोरखौ जोंनि बर' लिडारफ्राबो नायनो गोनां आं बेखौनो खावलायो